हेलो लोगोफोर, रंजालिक्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो टमेट' फिथाइनिफ्राय टमेट' फुलि बानायनायखौ दिन्थिनो लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नैबेनो टमेट'आहाय, बेखौहाय आङो बाजारनिफ्राय बायनानै लाबोदों। ओमफ्रायहाय फुलिनि थाखाय एसे गोजाखौ लानांगौ आरोना, गोजा जानायखौहाय, होमबा साबसिन रज'यो। ओमफ्राय लोगोफोर, दा आं हानानै लाग्रोनोसै। टमेट'खौहाय थाइनै हानानै लाबाय आङो, थाब मोनसेयावल' फोगोन नालाय। आं दा हासारखौहाय मिक्स खालामनानै लानोसै। बे हासारावहाय मोसौनि हासार, बिलाइनि हासार आरो हाथ'फ्लाजों मोजाङै मिक्स खालामनानै लाग्रोखादों। दा आङो टमेट'खौहाय मोजाङै साजायनानै होनोसै। ओमफ्रायहाय लोगोफोर, आंना टाबाव टमेट' साजायनानै लानायाहाय जाबाय। दा आङो टमेट'खौहाय मोजाङै हाजों खोबनानै होनोसै। दै होबाय आङो। टाबाव फैयोब्ला दै होनांगौ जायो। ओमफ्रायहाय आं बेखौ डाइरेक्ट सान्दुङावनो दोनहैनोसै। दैया रानखाङोब्ला एसे एसे सारनानै होबानो जायो। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेनो आङो टमेट' फिथाइनिफ्राय फुलि बानायनाया। ओमफ्रायहाय बेखौहाय आं दिनै नैबे मोननै टाबावहाय गायस्लायनानै लागोन। टाब मोनसेयावहाय फांसे फांसे गायोब्ला माने मोजां जायो। ओमफ्रायहाय नै बिराद मोजां जादों लोगोफोर आंना फुलियाहाय। बियोहाय 30 days जाबाय। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेखौ आङो फांनैखौ गायस्लायनानै लाखाबाय। बियोहाय आङो हायाव जावैनायमोन। बे हायाव जावैनायनि भिडिअखौ नोंथांमोनहा आगोलनि भिडिअआव थांनानै नायबा नुनो हागोन। ओमफ्रायहाय नैबेयो आङो बानलु बिफांनि गाहायाव जावैनायमोन, गुदियावहाय। बेखौबो आगोलनि भिडिअआव थांनानै नायबा नुनो हागोन। ओमफ्रायहाय बिराद मोजाङैनो देरबाय। फांसेल' थालांदों बियो। बिराद मोजां जादों लोगोफोर, नै बिबारबो लानो हासिगौ। दा आङो टाबावहाय हासार होनोसै। हासारजों हाखौहाय मोजाङै मिक्स खालामनानै लानांगौ। हासाराहाय सेमानो, दहायनि आङो जावैनायाव होनायनि आद्राखौनो होदों। हासार मिक्स खालामनायाहाय जाबाय आंना। दा आङो फुलिखौहाय एरखुनानै लानोसै। बेनि उनावहाय आङो फांसे फांसे गायनानै होनोसै। जाबाय आंना गायनाया। दा आं दै लुनानै होनोसै। बिफां गायोब्ला दैखौ लुनानै होनांगौ, जाहाथे बियो रोदाजों हाजों मोजाङै अरथाबो। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो नैबे माखासे थानाय फुलिखौहाय हायाव गायनानै होनोसै।
नैबेलाय लोगोफोर आङो हायावहाय गायनानै होजोब्बाय लाइन लाइन मोनसे लाइन गायना होदों आङो। ओमफ्रायहाय लोगोफोर आङो दा दै लुनानै लानोसै। दै लुबाय आङो। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे भिडिअआव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। थेंक इउ।